Good morning to everyone. Hello लोगोफोर बयखौबो आं लोखि फुजानि नामै बयखौबो आं बरायबाय लोगोसे दिनै नोलोबारियाव श्री श्री लोखि फुजाखौ लोब्बा लानानै नोलोबारि डेभलपमेन्ट कमिटिया दिनै माने माखासे आइटेम लाबोनाय जादों गेलेनाय आरो माखासे बायग्रा मुवाफोरबो बेयाव मेला लाबोनाय जादों बेनिखायनो आं नोंथांमोनखौ आरो नोंथांमोननो माखासे माने दिन्थिलांनो होननानै आङो माखासे भिडिअ बानायनो नागिरदों दायो आं थांगासिनो न'निफ्राय याव माखासे मेलाबो लाबोदों बर्तमानल'के स्टार्ट जायाखै माबाया मा होनो फुजाया स्टार्ट जागोन बियो आंनि आन्दाजाव आरो मोनाबिलिनि 5टा 5:30सोनि गेजेराव स्टार्ट जागोन बेनिखायनो दायो हयथ' माखासे माबा मा होनो गेलेग्रा मुवाफोरखौ मोजाङै बानायजोबनो हायाखैबो जानो हागौ अब्लाबो आं नोंथांमोननो माखासे दिन्थिलांनो नागिरदों नोंथांमोना फारसेनिफ्राय फारि फारि नायलांबाय थादो आरो सोरबाफोर जुदि मेलायाव जुदि फैनो गोसो दंबा जोंनि नोलोबारियाव फैनानै नायफैनो हागोन बे जाबाय गगामुख नोलोबारि जुदि सोरबाफोर फैनो गोसो दंबा फैदो फैनानै आखौ मेलाफोरखौ गेलेफैदो आं जा हायो बेखौनो एसे खोन्थालांसै नोंथांमोननो बर्तमानसिम माने इसेबां मानसिबो जायाखैबो जानो हागौ मानो होनबा बेलासेनि 5टा बाजिनिफ्रायसो जागोनथ' माबाया फुजाया बेनिखायनो इसेबां मानसिबो जाया जानो हागौ अब्लाबो आं नोंथांमोननो खोन्थालांसै नोंथांमोना लोगोसे आंजों थांफाबाय थादो बिदिब्ला फिथाइयाबो गोथाव गोथावथार नामा मा मा मोनजायो नोंसोरनावलाय दाउदै एवनाय मिथापानबो मोनो सानबेसे जादों इयावलाय फुजायालाय नोलोबारियावलाय सानथामल' फिथा सावफेरा बुरजा मानसियालाय सावखायोना नोंना न'आव अबावमोनलै हा हाजिरागुरियाव नङाब्रा जोनोम न'आ हा गरेस्वरावसो नावकाटा बेसे गोबाव जाफैगोन इयाव फैनायालाय 6-7 बोसोर जाबाय ना नों क'क्राझारसिम नामा र' मानसियालाय ओइ रानि नों मा खावदों गय नोंबो दखान होदों नामा नोंबो दखान होदों ना रानि नै एकदम जोंना रानिया गयखौ खावनो हाया जा गोसोना खावदों बिमाफोरनि दखानाव दानिफ्रायनो रोंहांबाय नै बिमायाबो जाबायदि फोरोंलांखाबाय फिसाफोरखौहाय दखानबो दं फिथाबो सावदों साहाबो होदों बाजैनि दखाना ओरैबायदि माने बिजाय दं दखानबो दङ ओरैजाय आरो माने फुजानि फिथाबो दखान होबावबायसो ओमफ्राय आं आरो नोंथांमोननो खोन्थालांसै जोंना नै माने लोखि फुजाखौ लानानै मा होनो नोलोबारियाव मेला लाबोदों सोरबाफोर जुदि फैनो गोसो दंबा फैनानै गेलेफैनो हासिगोन नै बेखौ मा होनो बेखौ मिथिलांनोसै खोन्थालांसै दासिम बर्तमान रेडि जाथ'वाखै बानायगासिनोसो दा हरनिफ्रायसो जागोन नालाय नै सम्पुर्ण माने 50% जाबायनो होननानै हमना लादो नै सोरबाफोर जुदि फैयोबा फैनानै गेलेफैनो हागोन जोंनि नोलोबारियाव श्री श्री लोखि फुजाखौ लोब्बा लानानै माने देग्लायहाय नोलोबारियाव फार्स्ट मा होनो मेला लाबोनाय जादों आरो ओमफ्राय माखासे गेलेनाय आयदाफोरखौ खोन्थालांसै आं नोंथांमोननो जोबथ'वाखैना खामानिफ्रा जोबथ'वाखै मालानिफ्राय स्टार्ट जागोन 3टा 4टा 5टानिफ्राय जागोन जाहैजोबगोन ना कमप्लिट बानायनो हागोन हाहैनांगौ ना खोनाबायना 3टा 4टानिफ्राय स्टार्ट जागोननो सोरबाबो जुदि फैनो गोसो दंबा फैनानै गेलेफैनो हागोन गावनि खुदियाफोरखौ गेलेहोफैनो नैयाव दं जोंहा मा वेलकाम खिन्थु बे मा जागोन ट्रेन ना नुदोंना नै 3टा 4टानिफ्राय स्टार्ट जागोन फैयोबा नोंथांमोना फैनानै गेलेफैनो हागोन नै ओरैजाय ओमफ्राय इयाव दङ गथ'फोरनि नै ओरैजाय गेलेग्रा आइटेमफोरखौ खोन्थाबाय आं एसे नै जा हायो ओमफ्राय ओरैजाय नै बानायगासिनोसो दङ दायो रेडि जाथाय आरो जायखिया 3टा बाजियाव जागोन होनना बुंदों ओरैजाय नै खोन्थाबावबाय इयाव सोरबाफोर बायदि गावनि फिसाफोरखौ गथ'फोरखौ नै इयाव लाबा माने गेलेखागोन आरो खुनु खोथा गैया दायो फुं नालाय बानायगासिनो रेडि जाथ'वाखै ओंखायनो इसेबां मानसिबो गैया ओमफ्राय ओरैजाय मोनसे दंबाय नै नैयावबो दं नै बानायगासिनोसो चालू हो गया क्या भाई हेलो कब से चालू होगा कितना बजे से 5-6 बजे से ओरैजाय एसे खोन्थालांसै आङो ओमफ्राय ओरैजाय एसेयाव गाखोनाय नै इयाव गाखोनायसैलाय नै माबायदि फिटिं खालामनायखौ खोन्थानि इयाव ओरै गाखोदो ओरै गाखोना ओमफ्राय ओरैजाय गाखोनानै ओरैजाय नै रेडि जाबाय गासिबो माने 70% रेडि जाबाय आरो कमप्लिट जानो 70% माने 30% दंबायो नै इयावसो होदोंलै सुपार किउ ड्रागन ट्रेन
नुदोंना नै सुपार ड्रागन ट्रेन ये माने 5टा बाजिनिफ्राय स्टार्ट जागोन नै ओरैजाय बे माने राउन्ड जागोन आरोना जाय माने फिलाप जायाखै सोरबाफोर जुदि फैबा फैनो हागोन बे जाहैबाय नोलोबारि गगामुग नोलोबारियाव श्री लोखि फुजाखौ लोब्बा लानानै मेला लाना फैनाय जादों दायो बर्तमान कमप्लिट जायाखै आरो एसे खोन्थालांसै ओमफ्राय ओरैजाय फुजा मन्दपखौ खोन्थालांसै आं नोंथांमोननो ओरैजाय बेखौ माखासे खोन्थाबाय ओमफ्राय ओरैजाय जोंहा मा होनदों मेला माने मार्केट आरो नै ओरैजाय नै मा जानो हाबाब मा एवदों साना भाजा मा मोनजागोन इयावलाय फिथा दाउदै दै साहा ना अबेनिसोलाय बालाफारानि आगे फिसे दखान होखांखाबाय ना मालाबाफोर फुजानिसो जात्रा माने फुजानिसो फासार ना ठीक আছে ओरैजाय खोन्थालांबायसै आङो ओरैजाय खोन्थासै नै NLP फास्ट फुड আমার हानाय बेया जाहैबाय माने फास्ट फुड मोनगोन नै बर्तमान दाहाय दा मोनानिफ्रायसो जागोनथ' ओंखायनो दासिमबो इसोरा माबा जाथ'वाखै ओरैजाय खोन्थाजोब्बाय आं नै दा ओरैजाय रेडिसो बानायबाय दङ जाथ'वाखैनो सम्पूर्ण अब्लाबो खोन्थाबाय ओरैबायदि मोजां बानायदों एबारो बेयाव गासिबो माबा जागोन आरो मा होनो बेयाव मार्केट बिदिनो बायदिसिना गस्ला लंपेन्ट नै दासो बखगासिनो दं ना रेडि কৰি আছো ন কেইটা বজাত হ'ব स्टार्ट 9টামান बजाबा न खोनाबाय ना 9टामान बाजिनिफ्राय 9टासोनिफ्राय जागोन होनना बुंदों ओमफ्राय ओरैजाय मेन पेन्डेलखौ खोन्थानोसै आङो ओरैजाय नै दाबो स्टार्टआनो जायाखै नैबे फुजा मन्दपखौ खोन्थानोसै एसे फुजा मन्दपाबो रेडिसो जागासिनो बानायगासिनोसो कमिटिफ्रा मा रायलायदों बेखौ एसे खोन्थानोसै खैथानिफ्राय थिखोगोन बेखौ खोन्थानोसै आं एसे कमिटियानो दासो रायलायगासिनो दाबो माने मन्दिरखौ फुथुलाखौ थिखाखैथाय एसे खोन्थानोसै बेखेवनाय जायाखै नै ओरैजाय मोखां खाथेना दोनदों ओरैजाय नै मोखां खाथेदों माने दा खैथा बाजियाव अपेन जागोनथाय बेखौथ' मिथिला পূজা কিমান টাইমত হ'ব পূজা গধূলি 5টা বজাত আৰম্ভ সন্ধিয়া 5 বজাত আচ্ছা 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 खोनाबाय ना मोनानि गधुलिनि 5टा बाजिनिफ्राय खोन्थानोसैनो बेखेवगोन होनना बुंबाय बिथांमोना ओरैजाय माखासे खोन्थाबावनोसै पेन्डेलखौ ओरैजाय बानायबाय अपेन जाथ'वाखै आरो बर्तमान दा जेनेबा 5टानिफ्रायसो जागोनथ' ओरैजाय मेन स्टेजखौ खोन्थानोसै आं ओरैजाय जुलाइफोरा रेडि जाबायानो जाबा जानो हासिगोन ओरैजाय नै मेन पेन्डेला बेयावनो ओरैजाय नै रेडि जाबायानो बिसोरथ' मैयानो फैदों खोमा केতিয়া আহিলে भाई কালি আহিলে না আজি কালি আহিলে পূজাটো আজি পৰাই হ'ব ন फुजाया गाबोननिफ्रायसो जागोन दा मोनानिफ्राय बिसोर माने फैबायानो ओमफ्राय खोन्थाबावनोसै दखानफोरखौहाय बानायगासिनो नै ओरैजाय दासिमबो ओमफ्राय ओरैजाय खोन्थाबावनोसै नै ओरैजाय बानायगासिनोसो रेडि হোৱাই নাই ন কেইটা বজাত হ'ব অপেনিং 11টামান বজাৰ পৰা 11 আকৌ পূজা অতনি কমিটি কৈছে মানে 5টামান বজাৰ পৰা হেৰিটো খুলিব বুলি কৈছে মূৰ্তিটো গধূলি 5টা ইমান বজাত খুলিলেও মানে কাস্টমাৰ যেনেকৈ আহে তেনেকৈ আৰু তাৰপাছত কি পোৱা যাব আপোনালোকৰ ইয়াত আমাৰ এই ঘুগুনি স্পেচিয়েলি পুৰি তাৰপিছত এই টেকেলি পিঠা ক'ৰ পৰা আহিছে আপোনালোকে দোকান দিবলৈ আমি বটাখনা ন আগে পিছে এনেকুৱা দোকান চোকান দি পাইছে না পোৱা নাই দিছোঁ আমি বহুতো দিছোঁ ন ঠিক আছে এতিয়া মই আকৌ মানে খাবলৈ আহিম টেষ্টিং কৰিবলৈ আহিম ন কেনেকুৱা বনাইছে ন লগ পাম ওজাসি खोन्थानोसैलाय ওজা ৰেডি যাবে ৰেডি হ'ল না পূজাৰ ক'ৰ আহিছে আপোনালোকে গোগামুখ ইয়াত আহা কেইবছৰমান হ'ল পূজাত আহা না আজি ফাৰ্ষ্ট নেকি বহুত বছৰ এনে মনত আছে না 12-13 বছৰ ন কেনেকুৱা হয় চেলিং পাৰ্টি হয় টুকটাক হয় বাৰু কেতিয়া আহিলে আপোনালোকে আজি ৰাতি না যোৱাকালি আহিলে ৰাতিত ক'ত থাকিলে
यादे थिगैलाय न नुदोंना बिथांमोना रेडि जाबाय ओमफ्राय जाय खोन्थासै नै ओरैजाय इफालेसुन रेडि हुआ নাই रेडि হল না কি পোৱা যাব আপোনাৰ ইয়াত সব বস্তু মানে পুৰি কণী ডিম আচ্ছা এতিয়ালৈকে যাত্ৰা হৈছে না হোৱা নাই হৈছে ন ঘৰ ক'ত আপোনালোকৰ বুটাকানা আগে পিছে এনেকুৱা দোকান দিয়া কৰিছো ন এনেকুৱা পাৰ্মানেণ্ট দোকান আছে নেকি লাষ্ট দিন পাৰ্মানেণ্ট দোকান নাই ন এনেকৈ পূজা বুলি আহিছে ন ঠিক আছে ओरैजाय रेडि जाबाय जुलाफिफ्रा सोरबा जाहैनानै सोरबा फैनोबा फैनो हासिगोन एसे खोन्थालांसै आङो मोनानि 5टा बाजिनिफ्रायसोथ' ओंखायनो बिथांमोनाबो दायो लासै लासै बानायलांगासिनो सोरबा ओरैजाय बानायदोंसो सोरबाफोर जुदि फैनो गोसो दंबा फैनानै नायफैनो हागोन बे जाबाय नोलोबारियाव बे जाहैबाय माने सानथामनि हाबाफारि लानानै কি পূজা চাব আহিল নেকি নমস্কাৰ পূজা চাব আহিলে নেকি আহিলে আৰম্ভ হৈছেহে ন ঠিক আছে सोरबाफोर जुदि फैयोबा फैनो हागोन बे जाहैबाय नोलोबारि श्री श्री लोक्षि फुजाखौ लोब्बा लानानै एबार ओरैबायदि गोगोम जागोन ना बाबुमोन लोक्षि फुजाया गोगोम जागोन ना एबार मा फैदोंब्रा मा लाबोदों एबारनि कमिटिफ्रा लाबोनायाथ' एबार बिराद लाबोदों मेलाबो दङ लोगोसे प्लास एबारे माबाबो दं बाजार मेलाबो दं ना गोगोमानो नुदों माथो बेलेग बोसोरबा बिदि लाबोदोंना लाबोफेराखैमोनलै बेलेग बोसोराव लाबोआखैमोन मेलाखौ देग्लाय फार्स्ट माबायदि जागोन बायदि सानदों नों एबार फुजाखौ आं बिराद गोगोमानो जागोन सानदोंना मोजाङैनो जागोन सानदों ओमफ्राय बेयावबा मा मोननाय जायो सा मोनो ओमफ्राय पियाजि ओमफ्राय आलु सब मा दखान होनो बेखौ दखान नामा दैलि मोनजायोना फुङावल' ना बेलासियावल' सानफ्रामबो